हेल' फोरथांखौ हाय दिखुन क्लाबिं खिथुबरबाय दिनै जोंनि कलेजाव फेयारवेल दं आरोना बिदाय मिथिं बेनिखायनो थांसै दा कलेजाव आरामनो भिडिअ लायनोसै माने बारा माबा खालामना आरोना सिगांनिफ्रायसो जागोन आंगा मोगा लानायाबो जानो नागिरा बारा आंनाथ' बिदिनो मानसिनि बाथि हाखाया नालाय ओंखायनो दिनैबो नै न' बोरायरायावनो जागायलायबाय आरोना ओमफ्राय कलेजाव लाखानोसैथ' दा नै ओंखारबाय आरोना न'निफ्राय बिनो आरोना जोंनि गामियाव नै दै लोमदों एसे लोमो आरोना गाहे नालाय नै दा मोनहां जाबाय आरोना बे दलांबाय बिसोर बाथौ मन्दिर दं ओमफ्राय दलांबाय ओमफ्राय नै बिसोर थांगोन मोनसिगोन कलेजखौ बिथाङा एसिस्टेन्ट जायासै आरोना जोबोद गरम बिथाङा भाइरेल खालामगोन आरो नोंखौ नै दा जों ओरैनो आराम खालामना दंगासिनो आरोना खन जाफैनाय मानसि फैजोबाखै आब' मोना फैबायानो बिदा बिनानाव मोना फैबाय आरोना ओमफ्य माबा बिदा बिनानाव सालायबाय आब'आ दा फैबाय आरोना बिदाय जाग्राफ्रा ओमफ्राय बिदाय होग्राफोरासो फैथ'वाखै दाबो नै लांगासिनो दं जों एसेल' दं गासै बारग'लांनाय आदा आब'मोनखौ जौसां सायाव फट' लानो लिंहरनाय Saya beri baca kau, awal kita tak kau lewat. Hello. Goजोननाय थाबाय सानैसिम लोगोसेनो दायो इक'नमिक्स डिपार्टमेन्टनिफ्राय देरहासार सारखौ मान बावनो थाखाय आं खावलायनाय थाबाय गासैखौबो गांफा गांफा सारमोननो आर'नाइखौ आं मान बावनो थाखाय खावलायनाय थाबाय सारमोननि नामखौ बारा मिथिजोबा बेखायनो दोनफैनो
खावलायहरनाय जायोदि गासै जोंनिनो नन स्टाफआव थानाय आदा लामा आदा बिजि बिष्णु आदा खनिल आदा बिजि गासैबो नन स्टाफआव थानाय सारमोन जोंहा दाहाय आदा खनिल आरो आदा लामा सल' खनगोन बेखायनो आदा मोनखौ रेडि जानानै थाखाय आं खावलायखानाय थाबाय गासैनिसिमबो बावनानै थाङा मालाबा बेरलाबाय गोजोननाय मोनदों होनलाबाय बारा गोलाव नङा दे बेसेबां I wish to you all